थांनो बाजै? नोंसिनाव फैदों र'। औ जोंनावसो? मेंसोबायसो आङो ससे सालायबोनायावनो। मेङोआनो दे बोथोराबो एसे गरम जाहांबायना। बोरै खबरफोरा? खबरा गाज्रिलै खामानिफ्रानो जोबनो थांला आरो बोरै माखो थांबावनांगौसो। बेनोसै आरो मानसिनि जिबन मावाब्लाबो जाया मावब्लाबो जोबा। औहाय आइया गैया? दं दे दं थां। मेम्बारफोरनि मिटिं जागोन होननायाबा जागोन ना जालाथाय? थांलाय सोंहैलाय दं थां आइया। मोजाङै सोंनानै ला दै भुल खोनानाङा आरो। बोरै रायलायनो हायो नों बिदि? बेफोरलाय मासै आंजों जानाय नङा दे। नोंलाय सिनायनाय मानसि नुबा थाखोमायसोबा। ओइलाय नै आं दाखालि बुंनाया किउटलै खेला किउट। बोरो ए इलाय जों गामिनिनो। मा? जाद जादलै नोंजोंबो। आंलाय मानोथो नुआ? आंनो नुआबा। रुमावसो थायो होननाय खोनादोंलै आं क'क्राझाराव दाखालि न'आव फैदोंदां। देब्रा मा? देब्रा फाग्ला क'क्राझाराव थायो बियो रुमाव सहैनो हागोन नोङो। आरो क'क्राझाराव सेंग्राफोरनि आंखाल जायाखैथ' क'क्राझारनिसोलै। थेवबो रायलायना नायब्रा मा थिग बेनो गामिनि सिम्पोल सेंग्रासो नांगौ खोमा। मेसेज खालामब्रा एफबिआइडिखौनो मोनखाबाय दा। दिनै खालामगौमोनब्रा आङो दालाय न' खाथियावनो दं होनना मिथिखाबाय मानोथो खालामबावनो। देब्रा माबा मोनसे प्लेनिं खालामदो बेबा मेसेजखौबा नायगोन ना नाया। आं मा खालामनांगौ दे? आरे सानदोब्रा माबा मोनसे सानदो नों जेरैबायदि रायलायो मानसिफोरजों नों हायाबा सोर हानांगौ जाखो। देब्रा भाइ। अके अब्ला जों बिसिनाव थांगोन आरो आं बिनि सिगाङाव बुंगोन बियो आंनि लोगो तेजपुर कलेजाव फरायो कलेज एसाइनमेन्टनि थाखाय बेरायनो फैदों। मा तेजपुर कलेज? नाय मानो थगायनोब्रा। आरे देनां बुरखायबाय थाब्रा बेसे बुरखायो। माथो बुंनोब्ला नैबे नोंखौ मोजां मोनो खेबसे खुलुमना हर। मा बुंबावगोन ओमफ्राय बुंगोन गामिनि गोरिबसिन आरो माहाजोनसिन न'खरनिफ्राय गामिखौ डेभेलप खालामनो थाखाय मा राहा लानांगौ बेनि सायाव बिबुंथि नांगौ। जागोन ना। आरे फन नाम्बारबो लाबावनो हागोनसो फाग्ला बावगारबा सोंहरनो होननानै। लिरखाना लाया होमबा जों बाथ्राफोरखौ। आरे एफा सानदोंला बाथो। थुथु। बेथ' प्लानावनो गैयामोन मा जागोन दा? साहिल मा खालामगासिनो दं नोमाया? दं आयं न'आवनो दं। जेरावबो थाङाखै? ओहो। मामोन खामानिया? औ आयं बियो आंनि लोगो राइटार ना? राइटार औ। बियो दा मा लिरगासिनो बुंदोंमोन खोन्थाया माय? औ माने आं मोनसे सर्ट स्ट'रि लिरगासिनो जेराव सासे सेंग्रा आरो सासे बोराइया गावनि लाइफखौ मा होननानै सानो बिनि बागै आरोना। सेंग्रानिखौथ' आं मिथिगौ नाथाय सासे बोराइ माने एसे बैसो जानायनि एक्सपिरियेन्सखौ नांगौ आरो। साराथ' गोबां एक्सपिरियेन्स मोनखाबाय लाइफनि बागै नङा होमबा? मा मुं नोंनिया? प्रितम। प्रितम मा? प्रितम नार्जारि सार। सिगां मा लिरखो नों? खन्थाइ आरो मोननैसो सर्ट स्ट'रि लिरबाय सार। दे दोंसे खन्थाइ फराय नों लिरनाय। फराय। एसेबां बुरजा मानसि दं बुहुमाव गासैबो मायबा नङा मायबा नागिरगासिनो गासैनोबो मायबा नङा मायबा नांगौ। सोरहाबा आसा दं सोरहाबा आसा गैला थेवबो बे एखे सानहरखौल' बारहोगासिनो दं गासैबो खारगासिनो दं। नाथाय आंनो नोंखौल' नांगौ आं खारनो गोसो गैला आं नोंजों थालांसै। नोंनि मेगना आंनो गुबुन दुनिया दिन्थियो जेराव बादायलायनाय गैया जेराव सिख'लायनाय गैया जेराव गिनांगौ गैया जेराव खारनांगौ गैया खालि जों आरो जोंनि रानलांनो हमनाय मोदोमल'। जिराय फैथ'ब्रा दा फैगोन मालाय। फैमारगोनथ'। फैगोनब्रा लोगोआनो खोन्थाखाबाय आंनो बाजाराव थांगोन होननानै। खन्थाइ फरायहोलायाबानो जाबाय ओमफ्राय। फैबाय।
रेसमा ओइ बहा थांनो बाजाराव ए बियो आंनि लोगो माथो होब्रा माथो अ खन्थाइया मोजांमोन माब्लाबा फरायबाव दे अ अब्लाथ' नाम्बारबो लानांगोन बिना ला थाथ'दो नोंसोरहा मा थेंगौ थेंगौ जाबाय थाखो नाम्बार बिना लानो थिननायखौ खोनादिया नामा अ बिहै आंसो ओइ रलाय नाम्बार नांगौ ना सोलनो बिनिखौ आंनो हर आं कल खालामगोन नंगौ नों माखौ बांसिन मिस खालामदों आंखौ ना बे जायगाखौ अफकर्स नोंखौ औ बे जायगाखौबो मिस खालामगोन बेनि अनगा जों बहाथो थांखो आरो आं माब्लाबाबो सानाखैमोन नोंखौ बेबायदि लोगो मोनफिनगोन होननानै लोगो मोनफिनगोन माने आं लोगो मोनखांबाय नोंखौ बहा उदालगुरियाव आंनि लोगोनि हाबायाव नों दख'ना गोजा गानदोंमोन जेब्ला आं नोंखौ फार्स्ट टाइम नुदोंमोन नों हिन्जाव गोदानजों फट' लागासिनोमोन औ आं दंमोन बे हाबायाव नों मा खालामगासिनोमोन कर्मचारि जाथ'दोंमोन दसे ओमफ्राय 3टासोआव फैफिनदोंमोन जों हाबानिफ्राय आं नोंनि सेरजोंनो ओंखारलांदोंमोन नोंनि पारफिउमनि मोदोमनायनि गेजेरजों आरो बै खालि नोंखौ नुनाया आंनि सिमां बायदिसोमोन जायखौ आं नुफिनगोन मालाबाबो सानाखैमोन नाथाय दिनै नायदो खायसे सिमांफ्रा जाफुङो औ उन्दुलांनाय नोंनि सिमांफोरा जाफुङो सोर मिथिया थाथो आंनाव बेबायदि आननन कल फैबाय थाखायो मानो बाबाया पलिटिक्सआव गिदिङो माब्लाबा बाबानाव फैयो माब्लाबा आंनाव मिथिया नाम्बारखौ बहा मोनो आंनि सिगाङाव बाबाखौ रायहरो फैसा जाग्रा मानसि बुथारग्रा माने पुलिस केस खालामनो हाया गोजोनखौ खालामनो सासे हिनजावब्ला गुबुनफोरा बाबाखौ एदावहरो गिखौ हिनजाव बायदि बायदि होनना अब्ला बाबानि समान दुखु मोनो आरो आंखौ बुङो बेफोरखौ एक्सेप्ट खालाम बेफोर सोलिखायो एफा साननाङा दे दा खम जाबाय आरो नों दंखायो आंखौ प्रटेक्ट खालामनो आंखौ प्रटेक्ट खालामनो नाङा जोंहानो बाथ्राखौ मोजाङै खोनासंदोना नोंसोरो दहायनिफ्रायनो बुंगासिनो बे फंसेखौनो नोंसो खोनाया ना मा जाखो ओइ ओंखारलां मा जाखो ओंखारनाय बांद्राय रागा जानाङा आयं गोसोआव दंना नोमफाया मा जानाय मा बुंदो आयै बाबाखौ बुथारग्राया बेबो नङाथ' बेखौ र' थारखौ खोन्था मा जानाय आं बै खालि बेजों दंमोन बासायनो हागौमोन आङो नाथाय नोमफाया बिदि अख्राद्रायथारमोन नोंबो बिदि नङा दालाय मा बुंगासिनो मा बुंगासिनो जाहिल बेनोमोन आंनि बाबाखौ बुथारग्राया मा रिसमा बबाव थांनाय आइ जों बेरायहैदोंमोन नों मा खालामनो फैदों आंबो बेरायनो फैदों ओरैनो फैसा जासिनो फैदों नोंसा नोमफाया जोंहाय मोननै ग्रुपखौ गावसोरनि पार्टियाव सोनो थाखाय आयं मा बुंगासिनो नोङो ए फिसाजो फैनायखाय बाथ्राफ्रा गुरै जाजोब्बाय औ आं फैसा जासिनो फैदों नाथाय आंथ' नोंसोरखौ जोंनि पार्टियाव जइन जानो थिनाखैना माब्लाबा नोंसोरनो साहा दैनि खरसा नांगौब्ला आंनाव लायसो बुंदों बेसे थगाय नों मानसिया हा बोख्लाय गोसोआव दं नोमफाखौ र' हामाबा